बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। दासिम जोंनि आखायाव मोननैसो रादाबफोर दं। रादाबखौ फरायथिदों आं पमिदि मारिया। दुलाराय मुलुगखौ कभिड-19 आ गिख्रंथावै सोमावग्लुंनो हादों। बे कभिडनि गेजेरजों गोबां सुबुंनि जिउ खहा जालांबाय। सोरहाबा नखर मोनसेयैनो जोबस्रांबाय, सोरहाबा फिसाय थैजाबाय, सोरहाबा हिनजाव आरो सोरहाबा गथ' गथाय थैजाबाय। दासिमबो जों मिथिस' हाया बे आरो बेसेबांखौ सैहोगोन, बेसेबांनि जिउ फोजोबगोन आरो बेसेबां दिन थाबावगोन। बेबादि समावनो आसामाव रायजो बेंगिरि ड. हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारा मोनसे आसनि लानानै फैदों। बेनो जाबाय चिफ मिनिस्टार उइथ सापर्ट स्किम। थामहिनबा जायफोर नखरा कभिडनि नारसिननाय नखरनि खामायग्रा हौवा थैजाबाय, बैसोर बान्दि आइजोफोरनो खनसेयैनो गासै 2.5 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन। बे आसनिखौ लानानै गासै 176 चेक गथायनाय जाबाय। गासै 883 बान्दि आइजोफोरनो चेक होनायनि खामानिखौ 176 आइजोफोरनो गथायखांनायनि उनावनो थालांनाय चेकफोरखौ बैसोर बान्दिफोरनो होनो थाखाय गार्जेन हिसाबै मिनिस्टारफोरनो गथायनाय जाबाय। बेजों लोगोसे फोरमायबावो दि कभिड-19 बे पेन्डेमिकजों जायफोर नखरफोरा सैनांबाय, बे स्किमनि सिङाव गोग्लैयै नखरफोरखौबो सोरखारा सहाय होनो नाजागोन होनना बुंदों। हादोरनि बे खामानिखौ बयबो गोजोननाय फोरमायदों। भारत हादरनि रायजोफोरनि मादाव उत्तर प्रदेशआनो बांसिन सुबुं थानाय जायगा। बेनिखायनो उत्तर प्रदेश रायजोआ टु चाइल्ड पलिसि बिलखौ एसेम्बलिआव लाबोनो थाखाय थि खालामनाय जाबाय। बे बिलनि गेजेरजों बेखौनो फोरमायदों दि सानैनिख्रुइ बांसिन गथ' गोनांफ्रा सोरखारि साख्रिखौ लोगोसे गभार्नमेन्ट स्किमनि सुबिदा मोननाय नङा। बेराफारसेथिं सासेल' गथ' खाङोब्ला गथ'आ हिनजावसा जायोब्ला 1,50,000 रां आरो हौवासा जाब्ला 80,000 रां मुलाम्फा मोननो हागोन। बे बिलनि गेजेरजों सुबुं सानखोखौ उननि दिनफोराव जाहाथे सुबुं बांद्रायनायनि जेंनाखौ मोगा-मोगि जानो गोनां जाया, बिनिखाय बे बिलखौ लाबोनाय जादों। दिल्लीनि पिभिसि बाजाराव अर खामदों। 12 घन्टासो खामबाय थानाय अरखौ खोमोरनो नाजादोंब्लाबो मिन्थिनो मोननाय बादिब्ला हाथ'आखैमोन। जेब्लानो आमेरिका रौनिया हानजाया आफगानिस्तान हादोरनिफ्राय फिन थांफिनो। खौराङाव मोननाय बादिब्ला आफगानिस्तानाव थानाय उदखारि हानजा तालिबानआ गासै आफगानिस्तानखौनो, जेखौ बुहुमनां सुबुंफ्रा गिनानै दंमोन, 85% आफगानिस्तान हादोरखौ गावसोरनि सिङाव लाबाय। खौराङाव नुनो मोनदों गोबां आफगानिस्ताननि हायुंसाफ्रा गोबां जेंना-जेंसिजों मोगा-मोगि जानो गोनां जादों आरो गोबांआ जिउ खोमानांदों। बेजों लोगोसे भारत हादोराबो गोबां डेभेलपमेन्टनि प्रजेक्टफोर आफगानिस्ताननि हादोराव गायसननानै दोनदोंमोनब्लाबो बैफोर डेभेलपमेन्ट प्रजेक्टनि मुलाम्फाखौ मोननायनि आसाखौ खोमाना लानो गोनां जाबाय। जेब्लानो आमेरिकाया आफगानिस्ताननिफ्राय थांफिनो, लोगो लोगोनो चाइनाआ बे खाबुखौ लानानै आफगानिस्तानाव गेदेर बाहागो लानायखौ खौराङाव नुनो मोन्दों। आसाम रायजोनि दाब दाब जायगायाव आयेन बेरेखायै जौ संनायखौ होबथानो एबा फोजोबस्रांनो थाखाय पुलिस अभियान सालायनायखौ जों नुनो मोन्दों। बिनिनो सनितपुर डिस्ट्रिक्टआव थानाय बालिपारायाव गोबां बिबांनि जौ संग्रा मुवाफोरखौ बोखांनानै फोजोबस्रांहैनायखौ जों नुनो मोन्दों। सनितपुरनि गहपुर नयागग्रा दैमायाव सासे बर' सिख्लानि गोथै सह' मोननो हादों, जायखौ मोनथिना मोननाय बादिब्ला जिनाहारि खालामना सिथारदों होनना सन्देह खालामनाय जादों। बोखांनो हानाय गोथै देहाखौ गहपुरनि 1 नं रंपुर गामिनि थागिबि अनजालि दैमारि होनना मोनथिना मोननाय जादों। दायनिगिरिखौ मोजां मोननाय सेंग्राखौ दोनना सन्देह खालामनाय जादों आरो पुलिसफोरा बेखौ हमनानै सोंनाय फिननाय खालामगासिनो दं, नाथाय दासिम रोखा जाथ'वाखै। हिमाचल प्रदेशनि धर्मशालायाव जोमै बेरफ्रुनायनि थाखाय गेदेर दैबानानि जाब्रबथाय जानायखौ जों नैबे भिडिअ'आव नुनो मोन्दों। जोबनायाव नोंथांमोना दासिम जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन, मानोना रादाबजों लोगोसे जिके, कारेन्ट एफेयार्स आरो सुंद' सल' बाथाफोरखौ खोनासंनो मोनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।